आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोननो मोनसे डिजिटेल आपडेट भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोननि गोनां मोनसे मबाइल रिचार्ज एप। जुदि नोंथांमोना बे एपजों मबाइल रिचार्ज बानायो, नोंथांमोना रिचार्ज बानायग्राफ्रोमबो नोंथाङा 5-6-10 रां नोंथाङा डाइरेक्ट फैसा नोंथांमोना मोनफिनो। नोंथांमोनाथ' मिथियो दानिया गोबां मबाइल रिचार्जफोरनि बेसेना बारायबाय। जुदि नोंथाङा फनपे, पेटिएम बायदिसिना UPI एपजों जुदि नोंथाङा रिचार्ज बानायो, अब्ला नोंथाङा हमना ला नोंथाङा 399 नोंथाङा रिचार्ज बानायो, प्लास नोंथाङा कमिसन हिसाबै बे UPI एपफोरनो नोंथाङा हमना ला 2-3 रां एक्सट्रायै नोंथाङा फैसा होनानै आरो नोंथाङा रिचार्जखौ बानायनांगौ जायो। नाथाय नैबे आं दा खोथानाय एपजों नोंथाङा रिचार्ज बानायोब्ला, जुदि नोंथाङा 399नि जुदि नोंथाङा रिचार्ज बानायो, नोंथाङा नैबे एपनि मार्जिन हमना होनाय दं। आं नोंथांमोननो दा बेनि डिटेल्सखौ खोन्थागोन। नोंथाङा नैबे एपनि जोहै जुदि नोंथाङा 399नि जुदि रिचार्ज बानायो, नोंथाङा 3निफ्राय 10 नोंथाङा मार्जिन हिसाबै रांखौ केशबेक हिसाबै नोंथांमोना मोनफिननाय जायो। लोगोसे नोंथाङा बे एपजों रिचार्ज सोनानै बिजनेसबो बानायनो हागोन। फुल नोंथांमोननो आं बे एपनि रिभिउखौ होगोन। कुनु प्रमोशन भिडिअ' नङा, जास्ट नोंथांमोननि हेल्पफुलनि थाखाय आं नैबे भिडिअ'खौ लानानै फैदों। मोनसे जेन्युइन जोंनि इन्डियानिनो एप बियो। गोबां लाख इउजारफोरा नैबे एपखौ बाहायनानै रिचार्ज सोयो। आंबो नैबे एपजोंनो रिचार्ज सोयो आरो गोबां मार्जिन मोनो। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नोंथाङा नैबे एपजों बोरैहाय मबाइल रिचार्ज, TV रिचार्ज बायदि नोंथांमोना रिचार्जखौ बोरै बानायो नोंथांमोननो खोन्थाहरगोन स्टेप बाय स्टेप। नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आङो नैबे एपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथाङा लिंकआव थुनानै डाइरेक्ट प्ले स्ट'राव नैबे एपखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। जुदि लिंकनि थ्रुयै थाङो, नोंथाङा केशबेक नोंथाङा डाइरेक्टयै मोननो हागोन। नोंथाङा नैबेखौ इनस्टल खालामबानो जाबाय। बेबायदि नोंथाङा नैबे एप्सखौ बेखेवबाथाय बेबायदि पेज खेवगोन। बेयाव नोंथाङा गोबां अपसन नुनो मोनदों। नैबे मबाइल रिचार्ज, TV रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि, नैबे फास्टेग, जुदि नोंथाङा गारि दं, गारि सालायो, नैबे नोंथाङा फास्टेगखौ बेयाव बानायनो हागोन, मार्जिन मोनगोन। गुगोल प्ले, नैबे इन्सुरेन्स, EMI, गोबां बेबायदिनो अपसन दं। मेनलि जोंनो नांगौ जोंनो नैबे मबाइल रिचार्ज आरो TV रिचार्जखौ जोंनो नांगौ, आरो नैबे इलेक्ट्रिसिटि। बेयाव नोंथाङा नैबे एप्सनि जोहै जुदि मबाइल रिचार्ज बा TV रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि बायदि बिल पे खालामो, नोंथांमोना कमिसन मोनो। कमिसनखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नैबेयाव गाहायाव मोनसे मार्जिन दङ। नैबे मार्जिन, नैबेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय। हमना ला नैबे एयारटेला बेसेबां नोंथांमोननो बेयाव मार्जिन होदों, नैबेयाव नायबानो जाबाय। एयारटेला 1.5% नोंथांमोननो मार्जिन होदों। नैबे जिअ'आ नैबे 1.5, VIआ 2.5% होदों। नैबे BSNLआ 3 बेबायदि। दानिया जाय बिथांमोना TV रिचार्ज बानायो, नोंथांमोना TV रिचार्ज बानायब्ला माबायदि नैबे एपनिफ्राय मार्जिन मोननो हागोन, नैबेयाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा टाटा प्लेनि जुदि TV रिचार्ज बानायो, 2.5% नोंथाङा केशबेक मार्जिन मोननो हागोन। नोंथांनि रिचार्ज बानायनाय फैसानि सायाव 2.5% नोंथाङा केशबेक मोननो हागोन। जुदि डिश TVनि जुदि नोंथाङा TV रिचार्ज बानायो, 2.5% बेयो सेमानो, नोंथाङा बेबायदि मार्जिन मोननो हागोन। नैबे D2Hनि जुदि नोंथाङा रिचार्ज बानायो, TV रिचार्ज बानायो, बे सेमानो TVनिया। बेबायदि नोंथाङा नायना लाबानो जाबाय। अनलि बेयाव बे TVनियाव नङा, नोंथाङा जुदि फ्लिपकार्टनि जुदि भाउचार, एमाजननि भाउचार, बेफोरबायदि जुदि नोंथाङा भाउचार बायनो सानदों, नैबेयाव गोबां खम नोंथाङा बेसेनाव नोंथाङा बेयाव बायनो हागोन। नैबेयाव अफार दङ, नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय।
नैबे एप्सआव फैना नायबानो जाबाय। दानिया बेयाव नोंथाङा मबाइल रिचार्जखौ बोरै बानायनो आङो बेखौ खोन्थाहरनि। भिडिअखौ बारा गोबाव बानाया, जास्ट नोंथांमोननो मबाइल रिचार्ज, टिभि रिचार्ज, इलेक्ट्रिसिटि रिचार्जखौ नोंथाङा बोरै बानायो आं बेखौ खोन्थाहरनि। गिबियावनो नोंथाङा लिंकआव थुनानै एपखौ प्ले स्ट'राव नोंथाङा डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय। नोंथाङा केसबेक मोनगोन। बेनि उनाव नोंथाङा एप्सखौ अपेन खालामबा बेबायदि एप्सआ गेवगोन। नोंथाङा नैबे वालेट नोंथांमोना नुनो मोनदों, नैबे वालेट, बेयाव नोंथाङा फैसाखौ एड खालामना लाग्रोनांगोन। बारा खालामनाङा। हमना ला नोंथाङा 500, 1000 बेबायदि नोंथाङा एड खालामना लाबानो जाबाय। एडखौ बोरै बानायगोन? नैबे प्लासआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव प्लासआव क्लिक खालामना हमना ला नोंथाङा नैयाव बेलेन्सखौ नोंथाङा टाइप खालामनांगोन। नोंथाङा नैबे एपआव बेसे नोंथाङा फैसाखौ एड बानायनो सानदों। हमना ला बेयाव 10, नोंथाङा नोंथांनि सायाव बानायबानो जाबाय बेसे हायो नोंथाङा। हमना ला आंनि बेयाव 10खौ नोंथांमोननो देखायनो बेयाव क्लिक बानायदों। बेबायदि नोंथाङा बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा गावबा गावनि नैबे फनपे, पेटिएम डाइरेक्टयै नोंथांनि इउपिआइ एपआव थांनानै नोंथाङा फैसाखौ पे खालामबानो जाबाय। डाइरेक्टयै नैबे एपआव फैसाया एड जागोन। मानो होनोब्ला आं नोंथांमोननो दा देखायनो हाथ'वा। मानो होनोब्ला फनपे, पेटिएम बायदिसिना एपआव जुदि नैबे थाङो, आंनिया नैबे स्क्रिन रेकर्डिंआ अफ जायो। नोंथांमोना बेखौ हाखागोन। बेबायदि नोंथाङा फैसाखौ पे खालामनानै नैबे एपआव एड खालामबानो जाबाय। मिनिमाम 500निफ्राय 1000 बेखिनि नोंथाङा फैसाखौ एड खालामबानो जाबाय। दानिया फैसाया एड खालामखांनानै नैबे नोंथांमोना नैबेयाव वालेट बेलेन्स नुदों, नैबेयाव फैसाया एड जागोन। नोंथांनि फैसाया नैबेयाव एड जागोन। दानिया बेयाव फैसाया एड जायोब्ला नोंथांमोना दानिया मबाइल रिचार्ज बानायनो नैबेयाव नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों, मबाइल। नैबे मबाइलाव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि टिभि रिचार्ज बानायनो नैबे टिभियाव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि इलेक्ट्रिसिटि बिल नोंथाङा पे खालामनो नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। जोबोर इजि बियो, इउपिआइ एप बायदिनो। दानिया नोंथाङा नैबे मबाइल रिचार्ज बानायनोबा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बहायबानो जाबाय। बेबायदि दानिया बेयाव मबाइल रिचार्जखौ बहायखांनायनि उनाव, मबाइल नाम्बारखौ बहायखांनायनि उनाव नोंथाङा नैबे चेकआउट प्लेनाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि प्लेनखौ नागिरनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेसेबांनि रिचार्ज सोयो, बेसेबांनि डेटा सोयो बेखौ नोंथाङा नागिरना लानो हागोन। दानिया नोंथाङा गावबा गावनि प्लेनखौ नागिरना लानानै नोंथाङा नैबेयाव नोंथाङा सुइप खालामबानो जाबाय। नैबे मोनसे सुइच नुदों नोंथाङा, बेखौ नोंथाङा बोना होबानो नोंथांनि बे एपआव थानाय पेमेन्टआ दानजालांगोन। नोंथांनि रिचार्जआ कमप्लिट जागोन। जुदि रिचार्जआ कमप्लिट जाया नोंथाङा बेयाव कमप्लेनबो हरनो हायो आरो लगे लगेनो रिचार्जआ दान जायो। दानिया नोंथाङा बुजिबाय आरो बयबो बेखौ बुजिखागोन। जोबोर इजि। नोंथांनि फनपे, पेटिएम, गुगोल पे बायदिनो सेम। नाथाय नैबे एपजों जुदि नोंथाङा रिचार्ज बानायो नोंथाङा बेयाव मार्जिन मोननाय जायो। नोंथाङा रिचार्ज सोगाफ्रोमबो नोंथाङा बेयाव केसबेक हिसाबै मोनगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअआ गोलाव जायो। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय आरो नैबे एप्सखौ नोंथाङा लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्ट प्ले स्ट'राव नोंथाङा इनस्टल खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै।